रैखाथि होनांगौ माहारि लं लिभ बे जाथायखौ जों मुगैयो बे जाथायखौ जों मुगैयो दायनिगिरिखौ साजा होनांगौ मणिपुरनि जे बर्बर इनाय अनागारि खामानि आइजोफोरनि सायाव जि इनाय अनागारि खामानि जादों बेखौ खुद्रि सानानै दिनै जों माने ममबाथि सावनानै दुखु फोरमायदों। मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ लानानै दिनै रुपुहि दख'रा बर' आइजो अनसाय आफादा ममबाथि लगायनाय हाबाफारि लादों। बिथांमोना बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बिथांमोना मा फोरमायो जों बिथांमोननिफ्राय जों बर' खौरांनि गेजेरजों जोङो माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। आं रुपुहि दख'रा आरो गासै बाक्सानि आबोबनि एडभाइजार हिसाबै दिनैनि नैबे मुहुर्तआव जि मोनसे हाबाफारि लादों बे कुकी आरो मिथिफोरनि गेजेराव जानाय जिथु मुगैथाव जाथाय बेखौ लानानै दिनै मौन आलारि बाथि सावनाय ममबाथि सावनाय दुखु फोरमायनाय बेखौ लानाय जादों। माने बिमा माहारिनि दिनै कुकी बा मिथि बिसोरनि गेजेराव जानाय जिथु बिमा माहारिनि सायाव मुगैथाव जि जाथाय जालांबाय बुथारनायजों लोगोसे आइजोखौ जेरैबायदि जिनाहारि खालामनाय नायगार गावथारनाय लंथङै माने माबानाय बेफोरबायदि जाहाथे खालामनाया जोंनि गासै बिमा माहारिनि मान इज्जत सनमान बेफोरखौ उलंघ खालामनाय जादों। बेनि थाखाय दिनै रुपुहि दख'रानि आइजो अनसाय आफाद जानानै बेखौ दुखु फोरमायदों। सरकारनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा जिहेथु बेनि सायाव न्याय मोननांगौ माबा मोनसे होननानै? आसलथे बेखौ न्याय मोननांगौ। बिमा माहारिनि सायाव एसेबां गाज्रि जाथाय माने नैतिकता स्खलन जानाय बे जाथायनिफ्राय जाहाथे जिहेतु प्रसासन दङ आयेन दङ बै आयेनगत भाबै बेखौ दबथायनांगौ आरो बेखौ हुबिसार खालामनांगौ। बे समाव जोङो मिथिनानै लाबावगोन बाक्सा जिल्ला आबोबनि लेङाइ नेहाथारि बिथां बानाथि बसुमतारी बिथांनाव जोङो दिनै बे ममबाथि लगायनायनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायो जों मिथिनानै लागोन। जिहेतु नोंथांमोना दिनै ममबाथि लगायनानै हान्जासुजों मा फोरमायगोन? दिनै बे ममबाथि लगायनायनि गेजेरजोंनो दिनै आं फोरमायनो सानो गिबियावनो आङो बर' खौरां नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोनानै लानाय जायो। दिनै बे मोनाबिलि समाव ममबाथि लगायनायनि ओंथियानो जाहैबाय जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बिथोन हरनाय बादियै जोंनि बे रुपुहि हालामनि गासै गामियारिफोरनि आइजो बिथांमोना लैहोर फैनानै बेहाय ज' जाफैदों। खारन मणिपुराव जा जाथाय जालांदोंमोन बेयो थांनाय 4 आरो 3 मेयाव जा मिथि हारि आरो कुकी हारि बे मोननैनि गेजेराव दाङाबाजि जालायदोंमोन। जाय दाङाबाजि जानायनि ओंथियानो जाहैबाय बिथांमोननि गेजेराव एसटि मर्यादाखौ नागिरनानै बे एसटि मर्यादाखौ नागिरनानै जानाय दाङाबाजियानो जाहैबाय गावजों गाव बुथारलायनाय सुथारलायनाय आरो गावथारलायनाय लोगोसे न' बां सावलायनायबो जादोंमोन। बेनि गेजेरावनो मिथि हारिनि सुबुंफोरा कुकी हारिनि जा आइजो बे आइजोफोरखौ हमनानै ओरैबायदि इनायै खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामनायजों लोगोसे गावनि ड्रेसखौबो खुहोनानै लंथं जाय बिथांमोनखौ राजा लामायाव राजहुवा बादियै थाबायहोदों। बे थाबायहोनाय जाथायानो जाहैबाय ओरैबायदि मुगैथाव नासयजाथाव आरो जों बयबो दुखु मोनथाव। बे जोंनि बिखायाव दुखु मोननाय बे बायदि जाथायखौ लानानैनो दिनै बे रुपुहि बाजारनि नैबे हाइवे बे लामायाव जों दिनैनि मोनाबिलिनि बे ममबाथि सावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आं बेखौनो सरकारनिसिम खावलायहरनाय जायो जे जों ससियेल मेडियाफोराव दिनैसिमहालागै नुबोबाय थादों जाय भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनैसिमबो बै एसेबां इनाय अनागारि खालामनाय जों आइजोफोरनि सायाव दासिमहालागैबो बिथाङा खुगा दैखांनानै खुगा गुवार खालामनानै बाथ्राखौ दासिमबो बुंनाय जों खोनानो मोनाखै। नंगौ मोनसे समाव बिथाङा बेटि पढ़ाओ बेटि बचाओ बे मन्त्रखौ गायदोंमोन।
नाथाय बै मन्त्रखौ दिनै जोङो नासयनायसो गावनो बानायनानै होनाय बे मन्त्रखौ नासयनायसो जों नुनो मोन्दों। दा बेखौनो आं खावलायनो लुबैयो बिथांखौ जाहाथे भारतनि बिथां नरेन्द्र मदिया जा बे आइजोफोरखौ न्याय होनांगौ, जा बै जाथाय खालामजानाय आइजोफोरा न्याय मोननांगौ आरो लोगोसे जाय जाथाय खालामगिरि लंपट दैसु बिथां जुवानफोरा जाहाथे जाबादि सास्ति होनांगौ बे सास्तिनि सासनखौ होनांगौ आरो फासि होनांगौ होननानै आङो बिथांसिम दाबि खालामो। लोगोसे दिनै जोंनि आइजोफोरखौ एसेबांदि मुगैथाव, एसेबां लाजिथाव, एसेबां दुखुजाथाव जाथायखौ खालामनायावबो बिथाङा दासिमबो बे खोथाखौ बुंनाय जों खोनानो मोनाखै। लोगोसेनो बिथाङानो दिनै दुलाराय बुहुमाव इन्टारनेशनेल वमेन्स डे बे मोनसे आफादखौबो बिथाङानो बानायनानै होनाय जादोंमोन। होमबा इन्टारनेशनेल वमेन्स डे बे सोदोबखौ लाबोनायावबो होमबा आइजोनि माना बहा थाखो? बे आइजोफोरनि मानखौ बिथांखौ होनाय नुनो मोनाखै। आं नोंथांमोननि बर' खौरांनि गेजेरजों आरोबाव बुंबावनो नागिरदों जे जोंनि आइजो माहारिया दिनै आइजो माहारि नङाब्लानो मोनसे न'खरा सोलिनो हाया। आइजो माहारि नङाब्लानो समाजा थांनानै थानो हाया। मानोना आइजोनि जोनोमनि गोहोनिफ्रायसो मोनसे न'खर, मोनसे समाज आरो समायना बे बुहुम हादरा जानो हायो होननानै आं सानो। अब्ला जोंनि आइजोफोरनि गोहोआ बेसेबां? अब्ला बै आइजोफोरा दिनै बुहुमाव गैयाब्ला बुहुमानो समायना जानाय नङा होननानै आं सानो। बेनिखायनो आं सरकारनिसिम बेखौनो आरोबाव खावलायहरबावो, जाहाथे जों आइजो माहारिया न्याय मोननांगौ, जाहाथे जों आइजो माहारिखौ गोजौ थाखोआव दिनै 30% रिजार्भ होलायनानैबो दिनै जोंखौ नासयनाय जों नुनो मोन्दों। बेखौनो आरोबाव खावलायबावो, जाहाथे जोंनि आइजो माहारिया बुहुमाव अरायबो थांनानै थाथों आरो जों थांनानै थानायनि मोन्थायखौ मोननांगौ। बेखौनो आङो दिनैनि गेजेरजों बुंबावो, आइजो माहारि खौसे जा, बुहुमनि आइजोफोर खौसे जा, बुहुमनि बिमा माहारि सांग्रां जा। जेब्लासिम बुहुमनि बिमा माहारिया सांग्रां जागोन अब्ला दिनै भारत हादोरा आइजोफोरनि आखायाव थांगोन होननानै आं सानो। बेखौनो आङो सरकारनिसिम खावलायहरो। जिहेथु मणिपुरनि हिंसायारि जाथायखौ लानानै बेफोरबायदि मोनाबिलि समाव बिथांमोना धिक्कार खालामनानै बिथांमोना बिदि ममबाथि लगायदों। थारैनो बे हिंसायारि जाथायाव न्याय मोननांगौ होनना भारत सरकारनिसिम बिथांमोना दाबि दैखांदों। जों जा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खावलायनाय लेखा जोंनि रुप'हि आन्सलिक आब'बाबो बे मोनाबिलि समाव ममबाथि सावनानै मणिपुरनि जे बर्बर इनाय अनागारि खामानि, आइजोफोरनि सायाव जि इनाय अनागारि खामानि जादों बेखौ खुद्रि सारनानै दिनै जों माने ममबाथि सावनानै दुखु फोरमायदों। दिनै मणिपुराव दाङाबाजि जादों मोननै हारि एबा मोननै जाथिनि गेजेराव। बे जानायाव माने गोबां मानसिनि जिउ खहा जादों, लोगोसेयाव बेजों सय सम्पति खहा जादों गोबां। बिनि गेजेरावनो माने दाङाबाजियाथ' जादों, दाङाबाजिया जाथों, नाथाय बे दाङाबाजि जानायाव जोंनि आइजोनि सायाव जोबोद इनायै बेहाय बर्बर मोनसे मुगैथाव माने दुखुनांथाव सहायनो हाथावै बेहाय जाथाय जादों। दिनै बे जाथायखौ बुहुम नाङैनो बयबो धिक्कार होदों। माने बुहुम नाङैनो रावबो मिथियै गैया। बेजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दालाय आफादफ्रा खुद्रि सारदों। जों दिनै मणिपुराव बे जाथाया जादों आइजोनि सायाव। गाबोननो नैबे जोंनि बड'लेण्ड एबा बिटिसि नङाबा आसाम खना खनलायावबोदि बे जाथाया गोसारा जाया बेखौ गेरेन्टि होनो हाया। बेनि थाखायनो आं आइजोफोरनिसिम खावलायगोन, जाहाथे जोंनि आइजोफ्रा गोख्रों जायो, सांग्रां जायो, गावखौ लानानै समाजखौ लानानै न'खरखौ लानानै जाहाथे आइजोनि थामोनथाखौ मोननो थाखाय गोख्रोङै जोङो साखाफारा जानानै थायो, बेखौ आं खावलायदों। नङाब्ला माने जों आइजोफोरनि माने थासारिया जेरावबो रैखाथि गैया। दिनै जों जेरावबो नुयो खोनायो सानफ्रोमबो ससियेल मिडियानि गेजेरजोंआनो जा
बायदिसिनानि गेजेरजोंआनो जा माने हिन्जाव माहारिया जेरावबो रैखाथि गैयै बादि उन्दै हिन्जावसा 8 बोसोर जानाय बा 10 बोसोर जानाय बा बिनिफ्राय सायाव बुरैयालागै माने 80 बोसोर 100 बोसोरालागै हिन्जावफोरा जेरावबो माने रेहाय मोनाखै। बिनि थाखायनो आङो आइजोफोरखौ सांग्रां जानो थाखाय बयखौबो खावलायदों। दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ बे स्ल'गानखौ होबोदों। नाथाय बिथाङा होनानै बा बुंनानैल' बियो बुंनाय बादिल' जाना दङ। खना खनला जेराव थाङो बेयावनो आइजोखौ लानानै आइजो माहारिया जेरावबो माने रैखाथि गैया। माने जेराव थाङो बहायनो माने फारसेनिफ्राय माने जिनाहारि खालामजानाय नासयजानाय। दिनै मणिपुरनि कुकि आइजो सानैखौ जेरैबायदिहाय माने गाननाय जोमनायखौ फुनानै लंथं खालामनानै माने इनाय अनागारै सहायथावै बियो माने आइजोफोरनि थाखायल' सहायथावै नङा लाजिथाव नङा बियो सोद्रोम समाजनि थाखाय गथै माने गासै बुहुमनि सुबुं माहारिनिनो मोनसे लाजिथाव दुखुनांथाव सहायनो हाथावै मोनसे जाथाय। जाहाथे बेफोरबायदि जाथाया आरो इयुनाव माने गुबुनाव दाजाबावथों आं बेखौनो माने खावलायबाय।